Bye bye. Army jananggo ne? Army. Masa lagu man? Army sakri. Good beta good. Good beta good. Good. गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय आं दा क'क्राझार 1 नम्बर हिराफारा मोसाहोगदाव इक' टुरिजिम बेयाव गोदान बानायदोंना बेनिफ्राय जों नायनो फैदों जों थाबायनानै रायलायनोसै नामा फंबाय जायो थैंक यू ब्र गासैखौबो नोंसोरनि माने मोसाहोगदाव माबे मोसाहोगदाव मा काहानि बेनि काहानिया थारमाने गोदो गोदायनि आबै आबौमोननि थारमाने खिथालांनाय बायदिब्ला आरोखि जेब्ला दा मोनाबिलि जायो बे मोनाबिलि जाबाथाय फुरा हाजोनि मोसाफ्रा फैनानैहाय थारमाने नैबे समान हाजो ओनसोलावहाय हख्राव फैयोमोन जाहैबाय आरोखि गेलेफैयोमोन गावजों गाव हख्राव फैलायोमोन दा बेखायनो बे जायगानि मुंखौ मोसाहोगदाव होननानै मिथियो आरोखि बेनि गामिनि आबै आबौमोना बुङो आरो ओमफ्राय बे न'आ मानि थाखाय बियोथ' फरेस्टारफोर लुनायमोन वाच टावार थारमाने बेवहाय मै थै बायदिसिना हाग्रानि अमा थमा फैयो नालाय दा फैयोब्ला बिनिफ्राय नायनो थाखाय फरेस्टारफोर लुनानै दोनदोंमोन आरो बेनिफ्राय बे गासैबो जंगल गोजा एकदम बे हाजोजोब गासिबो हाजोजोब बे मा ओरै बे हाजोआ माने बेजों बारलांबा मा मोनहैगोन बेजों बारलांबाथ' बोरै बावखुंग्रि मोनहैबावसिगोन बे बावखुंग्रिजों नांजाबनाय बे हाजोआ ना नांजाबजोबनाय दामरदरफोर बे अन्थाइ गुफुरा बे सहैबाय आरोखि ओरैजाय बारलांबाथाय धिरबिल मोनहैसिगोन धिरबिल बेजों थांजायो बेजों थांजाला सिउबो दङ बेवहाय मालाबा नुजायो बेवहाय सिरिबा नुजायो आरोखि दा बांद्राय लाउडलि साउन्ड माबायोबा ओंखारा खारना लांफैनोसै नामा मालाबा जोंहा आरो बिबावदोंसो फरेस्टारफोरनावहाय हगारनो माने जाहाथे जोंनि बे खुलिनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय थारमाने मोनसे समाव जाहाथे जों भबिष्यतआवहाय आरोखि जोंनि फिसा फिसौफ्रा हाग्रानि मै अमा बायदिसिनाखौ नुयो आरोखि दा जों सिगां समफ्राव नायोबा माखासे समफ्राव माखासे जिब जुनारफोरखौ जों गोमालांनाय नुदों नालाय दा ओंखायनो मा होनो जाहाथे बे हाग्रानि जिब जुनार बा दंफां लाइफां बायदिसिना माबाफोरखौहाय जोंनि नैबेनि दारैनो सेभ खालामनो हायो दा बे उद्देश्यखौ लानानै जों बे गार्डेनखौ बेयाव थायोब्ला नुनायनि चान्स दं आरो ना दङ चान्स दं मोनाफोराव चान्स दङ सिरि जिरायनानै दाख्लै नैबेहाय जों नैबे उखुन्दैखौ सावदोंमोन ना बेवहायनो गेलेफैदों मोसाया आरोखि मोसाया बेवहाय औ गेलेफैदों नोंसोर बबाव दंमोन जों बेयावनो दं थायो बावनो थायो जों बेयावनो थायो 8टा 9टा हराव फैनानै गेलेफैयो आरो ना वाव बिदि गासिबो दङ जिब जुनारफ्रा गल्डेन लेंगुर ओमफ्राय बिदिनो मोफौ थोफौ बिदि आरोखि दङ गासिबो दंजोबो ना ओमफ्राय दा पिकनिक माने बेयाव माने पिकनिक जानो थाखाय माबा दं आरो ना एलाव आरो ना पिकनिकनि थाखाय बानायनाय जादों बेखौ दा बेनिफ्राय फार्स्ट बोसोर ना बे फार्स्ट बोसोर मथा मथि 20 डेज सिगांनिफ्रायसो बानायनाय आरोखि मानसि फैयो बायदि ना फैगोन जोङो अपेनिंखौ मैयानिफ्रायसो खालामनाय जादों नालाय फैदों जों अनसायनायखौ नुदों आरोखि जायगाया फैखागोन मोजांबो जायगाया मोसाहोगदाव बर'नि नामथारना आदा बरिया आं गेटआव नुदों मोसाहोगदाव नायबाय मा मोसाहोगदाव आंनि लोगो बैयो बेनिनो माबा मोनलांदों बे बेनिया वाइफआ बे लाना फैबाय सिनायखायो बिसोर बेरायनो फैनाय ना बेरायनो फैनाय आरो गोबां बानायबावनो हागोन नोंसोर बेखौ बानायनांगोन आदा बुहुत बानायनांगौ दंबावो जोंना नैबेजोंनो ब्रिज होबावनांगौ दङथ' बानायनानै बेफोरखौ आरामसे फाखा बानायब्लानो मानसिफोरा फैजोबगोन गुबुन हारिबो दङ दाउजें बिलाइ दाउजें गाबगासिनो दं दाउराइफोरबो नुयो दाउराइ सम सम बिरबोयो दा बुस्थुआ बेखौ नुबाय थाया आरोखि नैबे दाउजेंफोरखौ एकदम दाउजेंफोरखौ मोनखायो आरो ना नुयो मोजाङानो जायगाया बोरै मोनफैखो मोनथिला आरो बिबारबो गायदों मानो दै होआखै दै होदोंमोन रानबाय हाया गोराना नै दा बेलासियाव होबावनांसिगोन मोना बिराद खस्थ' दैखौबो दै गैयाना खाथियाव सोबखांनो हाया गोरानथारना बेखौ बेयावनो थायो नामा नोंसोरो जोङो बेयावनो थालाबायो ओरैनो नाइटआव ना साफा खालामनो मोनाखैलै आदा गोजौआव माने गाहायावथ' एकदम मोसा नुलायनाय जायगा फाग्ला नामा मैदेरथ' गैया मैदेर गैया मोजाङानो माथो
थाजायो हराव आरामसे आरामसेनो गोजा नालाय हरे साफा हैले बे बन्द जानाय समावनो बायदिसिना एकदम मोसाहोगदाव लकेलनियाथ' फैजोबखागोन बे बाराव फैजोबो मोजां मोनबाय फैनानै गोजोननाय थाबाय दा भिजिट खालामफैनायनि थाखाय नायनो फैदों औ नायजोबना थांनि क'क्राझाराव बबाव मा जादों थिगानो दं ओरै गामिफोर दङ बै थालिर बागान गोजा माथो गामि दङ एकदम थालिरजोब बियो थालिरजोब ना थालिर दं खमला बागान दङ खमला बागानबो दंबायो खमला बागानबो दं बर' गामि बर' गार' लगायनाय बर' गार' औ गार'बो दंना फैसाखौथ' हमबाय थायो फंबाया नै फंबाय नोंखौ सेसा फरेस्ट केम्पआवसो थांखायो सेसा बेदरल' नुयो सेसा बेदरल' नुयो फंबाय नोंखौ बुरिखौ लाफाबानो जायोना नोङो बुरिया मालाय स्कुटि खालामो बुरिखौ दा हगारगोनसो नायबावदो जोंनाथ' माथो न'आव फैयाबा हामगौसो सानो बिनि थाखायनो दिनैना हले देन्जारसिनखा रायलायनाया अखायानो बासिरामोन आंना नाबो गोगोम गिदिर गिदिर दं दा बेयाव फंबाय बेबस्था खालामनांसिगोनलै ना जानायनि हगारफैनोसैसो जों एबाराव बेफोराव औ नाया दंखायो हगारफैनोसैसो ना दंथ' बेयाव हाग्रानि ना ने ना दङ मागुर ना सिंगि ना थाखागोन फुख्रिनि नाबो दं हगारा दोननाय दैज्लाङाव बांद्राय माबा जाया बियो माने बायह्रानिफ्राय दै हाबफैनाय गैया नालाय बे हाजोनिफ्रायनो जा ओंखारबोनाय बेनो आरो ओरै जाना थागोन आरो ना गोजौ गाहायखालै जायगायाबो माने मोसा दै लोंग्रा जायगालै मैदै लोंग्रा जायगा माबा हाग्रानि अमा दङ बे माखासे सिखार खालामग्राफ्रानो माबालै फरेस्टनि मानसिफोरनिफ्रायसो खोन्थानाय लाजायो औ नोंसोरसो फरेस्टनि मानसिया नोंसोरसो फरेस्टनिया फरेस्टनि मानसि मोनबायलै सानै आं नै दिनै नै जोंहा नै खस्थ' खालामबायलै आंनि थाखाय मालाय जायगानि मालाय फेमिलि फैहांबायानो बिब्दिनो नोंसोर बेखौ फैसा गारनो हायोब्ला गोबां खामानि मावनो हागोनलै बेवहाय दे आदा जों बिदाय लानोसै मोजां मोनबाय फैबावगोन बिदाय लानोसै ना मोजां मोनबाय जोंबो बोरै मोनफैखो जोंबो मोनथिया दे बोरै मोनफैयो जोङो दे थादो थानानै मोजां फरायदो बिदाय लानोसै बाय बाय आर्मि जानांगौ ने आर्मि सोलाय सोलायबावदों मा साख्रि लागौमोन आर्मि साख्रि गुड बेटा गुड बेटा गुड